Helmet godan da modal lo bandar na 6500. Exam moजां नाम यारनानै साब्रै टाइप नुग्रा जाबायलै बहुत Oke guys, bothera एकदम मागो नांबायानो एकदम 11ता 12ता जानसै नै माबायानो खुयानो खाराखैमोन दासो खारबाय एकदम आंथ' दिनै गोजांना बाइकखौनो सलाय गाइस लोगोखौ सलायनो दैनो माने थ' गाइस माने दा आङो माबा नायनो थांनायदो आरोना हेलमेट आं होनदोंमोन ना दाख्लै हेलमेट गोदान लानो नागिरदों होननानै थ' हेलमेटखौ नायनो थांनो नागिरदों दा मुसलपुरावहाय ओमफ्राय मोजां हेलमेट दंबा लाना फैगोन गैयाबा आरो लाबथ'लायला मागोबो फैसिगोन नालाय मागोआव खाना जानो फैसाबो नांगो थ' ओंखायनो दा मोजां हेलमेट मोनबा लाना फैगोन मोजां मोनाबा लाना फैया जास्ट नायगोन आरोना थ' नोंथांमोनबो देखायगोन थ' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बाखि कि साथाम लोगोफोर दोङो नैखि एमटि मालिक दोङो नैखि आरो एनएस मालिक दोङो ओइ खासे आरो साइकेल मालिक ओमफ्राय इ आरो बुंथ'लायलायखो आङो थ' गाइस थांबाय थानि लेट्स गो दाख्लैनि भिडिअखौ जायफोरा नायाखैमोन थांना नायबानो जाबाय आरोना थ' नैबे हेलमेटनि गिभावे होदोंमोन आं दाख्लैनि भिडिअआव नैबे हेलमेटनि नै माने आं हेलमेट गोदान लासिगोन नालाय ओंखायनो नैबे हेलमेटखौ गिभावे खालामनो नागिरदों आङो ओमफ्राय बुहुदानो कमेन्ट खालामदों आरोना थ' जायफोरा मिथियाखै थांनानै भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जेसां हायो एसां शेयार खालामबानो जाबाय आरोना गाइस बुहुदानो मोजां कमेन्ट खालामदों आरो सासे सानैया गाज्रि कमेन्ट खालामदों आरोना थ' जेबो नङा सासे सानै हेटार्सआ थाखायो ओंखायनो जेबो बुंलायला आं इसोरखौ मोजां नुदों ना गाइस नै माबानि स्ट'रेज ना मा होनो नै दोङो नै आं जि हेलमेटखौ नागिरदों गैया आरोना नै लायो मेसेज दङ এটা আছে তোমার ভালভালে আছে গিলা কালার মানে ব্ল্যাক ললি কেজিন পিছে তো পছন্দ লাগা হয়ে যাবে মই কিবা কিবি গ্ৰাফিক্স লগাম না এইটো নকবা এইটো চোন কমাইছি এই সামনে না খামানি मारिनदो हो खामानिया न यालै जाया फिसाद्राय मा फिसाद्राय नै बुस्थुआ नै मोनसेया नै इखौ नाय नै एक्जरनि आरोना नै मोनसेया नै इखौ साब्रै टाइप नुग्रा जाबायलै बहुत साब्रै साग्राफोरा बहुत लाग्रा जाबाय नैखो आङो फार्स्ट नुजेननायाव हेलमेटखौ लागोन सानदोंमोन ओमफ्राय दा साब्रैफोरासो लाग्रा जाबायना ओंखायनो बानाय मोनलाय लांबाय आङो मोजां हेलमेटालाय লাইন অফ ব্লেক টু নহ'ব আজি তোমাৰ 3 দিন মান পিছতে পাবা যদি লাগে Oke guys, माने आंनि बायदि नांगौ बायदि हेलमेटखौ मोनाखै आरोना मोजां नुवाखै आं हेलमेटफोरखौ ओमफ्राय आंनो एक्जरनि ब्लेकखौ नांगौमोन आरोना ओमफ्राय मोनाखै स्टकआव गैया ओंखाय दा ओइ नेक्स्ट मोनसे दखान दंबावो ओजा नैबे रेसार्समोन आरोना ओमफ्राय ओजा मोनसे दखान दंबावो ओजा नायनि मोनसे ओजा मोनबाथाय लांसै मोनाबा लांला आरोना मुसलपुर टाउन मोनबाय आरोना टाउनखौ नायना लानि वाव Oke guys, research tahu मोनासै माबाखौ हेलमेटखौ ओमफ्राय आंनि माने नैबे गेरेज गोदान खुलिदों आरोना इयाव गियार्स मडिफिकेशन एन्ड सार्भिस होननाय मोनसे गोदान खुलिदों आरोना इयाव थ' इयाव बहुत कालेक्सन दङ गोदान नोंसोरनो देखायनि आङो थ' नायनो हागोन गाइस नै ओरैबायदि गोदान कालेक्सन फैना दङ नै नाय अ माय गड ओमफ्राय आं जितु आं हेलमेटखौ नागिरदोंमोन नैबेमोन आरोना आं नागिरनाया नीला ब्लेक नैबेयो दङ इयाव थ' नायनि फिटिं खालामना नायनि माउन्टफोरा जागोन जायफोरखौ नायनि बरायसो ओमफ्राय लानोसै नाय मोजां नाय बेनोथ' बरेन दे बेसेबां होनदों 6500. ए नैफोरबो इदलै बरिया लेडिसफोरनिबो दं नै गथ'फोरनि दं लेडिसफोरनिबो दं Oke guys, नाय बहुत नायबाय आरोना खुलि गानि गथायखौ नायजोब्बाय ओमफ्राय नै मोनसेखौसो मोजां नांबाय आरोना नाय एकदमबारे एक्जरनिनो आरोना इबो मा नामलै एक्जर जिखुनु मोजां नुदों आरोना इखो बरिया डुवेल माबा आरोना डुवेल फैसा फेलकन ना प्राइसफोरखौ खोन्थाथ'लायला आङो बोरैबा जायो न
Oke guys, helmetखौ लाबायानो आङो बरियासो लाबाय आरोना ओमफ्राय दा नैबे जितु गेरेज इयो रेसार्सनिफ्राय मेन मुसुलपुर टाउननिफ्राय एसे खोला फैबा मोनो आरोना नै एक्जर्टनि खावसे एक्जर्टनि बरिया कालेक्सन फाना दङ आरोना नै जि नांगौ सब मोनजोबगोन आरोना जायगाफोरखौ लकेसनखौ खोन्थाना होदो जोंना जायगाया नै नोलोबारि अपोजिट टु सेन्ट जेभियार स्कुल फैबानो जाबाय दा ओरैनो फिसा फिसौ ओरैनो एसे डिसकाउन्ट होगासिनो जागोन दे माबायो बारनि साउन्ड जायो खुगानि साउन्ड जायाखै दाबो मने जायाखैलै नै बानायबाय थादों नै हेलमेट गोदानाव माबा सोगासिनो मा होनलायनो माउन्ट सोगासिनो माइक साइक फिटिं खालामगासिनो बहुत डिस्टार्ब ना दा लोगो मोनगोन र' थाथ' अके गाइस मट' ब्लगाव फैबाय हेलमेट गोदानदो मट' ब्लग बानायदों आरोना दा माइक साउन्डफोरा माबाय साबायदों मिथिला दा माने मा होनलायनो इखो माउन्टआ बारा मोजां लगायजायाखै आरोना इयाव ओंखाय आं दा माउन्टबो जानाय केमेराया ओमफ्राय माइकफोरखौबो बारा मोजाङै माबायाखै लगायनाय जायाखै नायनोसै माबायसा जायो न'आव थांनानै मोजां एडजास्ट खालामहैगोन आङो दा ओरैनो जेरै मेरै लगायथ'नानै माबादों आङो जास्ट ओरैनो आरोना लाइभआव फिसा मोनसे आपडेट आरोना फिसा आपडेटखौनो खालामलांबाय थानांगौ लाइभआव फिसा आपडेटआनो बुट आरोना फिसा आपडेट खालामलांबाय थानांगौ लाइभआव बाराद्राय फिसा लाबाय खोमालाय आं हेलमेटखौ एम साइज लादों आरोना आङो थाव गैला नावरा बायगालाय आंनालाय थाव गैलाबायसा मोनदों आं बाइकनिखौ बायमान नांथा जादों हे थाव गैला थाव गैला अ खारदो हो लागाव जागोन नालै अके गाइस ससे नारना लाबोनानै थाव सोफैबाय आरोना ई दखानाव बिदिनो फिसा फिला प्रब्लेमा लाइफआव फैफाबाय थाखागोन बेफोरबायदिनो फिसा प्रब्लेमफोरखौ एकदम मान खोनानै बारनो हागोन आरोना होमबासो लाइफआव साक्सेस जानो हागोन बाखि एमटि दं आरोना एमटि दोननारना लाना फैबाय जों ससे नैबे दलंआव बरियासे मोननैसो पस्ट लाबाय आरोना थाबनायनि थाखाय फट' सट' लाबाय ओमफ्राय दा न'आव थांसै आरोना हेलमेटखौथ' नुखाबायानो माबायसा आङो नेक्स्ट भिडिअ खनसे मोजां देखायबावगोन दा देखायथ'लायला आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला लामाया बहुत लेथ्रा गाइस राम न'आव फैबाय आरोना न'आव रावबो गैया नै खालि एकदम खालि रावबो गैया ओंखाम जानोसै दा ओमफ्राय हेलमेटखौ लाबोबाय आरोना नै बेखौनो माबायसा नांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय नै बरियासे लाबोबाय आरोना नै एकदमबारे एकदम निउ एक्जर्टनि फेलकन एडिसन आरोना नायनो हागोन नै डुवेल मा होनो बेखौ डुवेल फाइजार गोनां नैला बहुत हेभि आरोना एम साइज लादों आङो एम साइजआ बायमान फिसाद्राय जाबाय आरोना आंनि थाखाय थेवबाबो सोलिगोन एडजास्ट जालांगोन लासे एम साइज लाना फैदों आङो नै बरियानो बाखि हेलमेट आंनाव गंनै जाबाय आरोना नैबे जाबाय एक्जर्टनि ओमफ्राय नैखि जाबाय नै माबानि भेगानि नायनो हागोन गंनै जाबाय आरोना हेलमेटआ बबावबा थांनोबाबो लोगोफोरनो होनासिगोन आरो उनाव जग्राफोरनोबो बाखि जिखुनु दिनै भिडिअखौ फोजोबलायनोसै गाइस ओंखाम जानानै माने दुगैनिबाय मान बरियासे दुगैनोसै दैमायाव दुगैगोन दैमायाव दा लोगोफोर थांगोन आरामसे दुगैनानै स्र' जाहैनोसै आरोना जिखुनु नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन जाय चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामबानो जाबाय जेसां हायो एसां शेयार खालामबानो जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस बाय टाटा गुड नाइट Good night. बाय बाय Bye bye. Audio Jungle.